खुलुमबाय बर'नि निउस चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे नायलांदो। नुमलीगड़निफ्राय गुवाहाटीनि चन्द्रपुर फारसे खारलांबाय थानाय ट्राकआ लक स्टेरिं जानायनि जाहोनाव बेलथायनायाव गेस सिलिन्डारआ गोग्लैदों। आग्रा लखनऊ एक्सप्रेसआव जाब्रबथाय जानायाव सा 18 सुबुंफोरनि जिउ खहा जायो। सुलुंनि बादिब्ला बिहारनि मतिहारीनिफ्राय दिल्ली फारसे खारबोनाय थानाय डाबल डेकार बासआ उत्तर प्रदेशनि उनाव जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव गाइखेर लानानै खारबोनाय थानाय खेंखारा डाबल डेकार बासआव सौग्रावनायनि जाहोनाव जादों। जाब्रबथाय जानायनि उनाव बासआ बेलथायनायाव सा 18 दावबायारिफोरनि जिउ खहा जायो आरो सा 19 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। रादाब मोननाय लोगो लोगो पुलिसआ सौहैनानै जोखोम जानायखौ देहा फाहामसालियाव दैथायहरो। बे जाब्रबथायखौ लाना गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। जम्मु काश्मीरनि काठुआव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव साबा भारतारि रौनियाफोरनि जिउ खहा जायो। सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय बादिब्ला काठुआ ओनसोलाव रैखाथि सान्थ्रिफोरनि गारियाव गाग्लोबनो थाखाय उदखारिफोरा रेकि खालामदोंमोन आरो मिथिना मोननाय बादिब्ला बे रेकि खालामनायाव जायगानिनो गाइडफोरा जाग्रा आदार आरो थानो थाखाय जायगा होनानै उदखारिफोरखौ मदद खालामदोंमोन। उदखारिफोरनि बे गाग्लोबनायाव साबा भारतारि रौनियाफोरा मुंख्लं जादों आरो गुबुन साबा रौनियाफोरा जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों दि आरो थाखोमानाय उदखारिफोरखौ संदाननो थाखाय रैखाथि रौनियाफोरा अपारेसन खालामगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। उदखारिफोरा रौनियाफोरनि गारियाव ग्रेनेडजों गाग्लोबदोंमोन आरो बिनि उनाव फायरिं खालामदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। काठुआव उदखारिफोरखौ बेबादि गिख्रंथाव गाग्लोबनायाव मुंख्लं जानाय रौनियाफोरखौ खोनानो मोननानै हादरनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ दुखु मोननाय फोरमायदों। गोबां अखा फैनायनि जाहोनाव गोबां ओनसोलफोराव जोब गोबां अखा जाना थांबाय। खुंगां जराथि ओनसोलनि सुबुंफोरनो बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ सिएम रिलिफ फान्डनि सिङाव थानाय गंफ्रोमबो नखरावनो 25,000 रांनि चेक अनसुंथाइ गथायना होदों। लोगोसे मन्त्रि उरखाव ब्रह्म, लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, इएम उकिल मुसाहारि आरो राजु नार्जारि बिथांमोना नुजाथिनायाव खुंजरा ओनसोलनि दै बानाजों राहा जानांनाय सुबुंफोरनो 25,000 रांनि चेक गथायना होदों होनना मिथिनो मोननाय जादों। इ-रिक्सा आरो अट'-रिक्सा सालायगिरिफोरा माबाफोर जेंनानि थाखाय फोरमान बिलाइ रिनिउ खालामनो हायाखैब्ला रैखाथि बिफान हान्जानि जरिमाना होनांनाय नङा। जरिमाना होनायनि मुङाव रैखाथि बिफान हान्जाया जेबो दुखु होनो मोननाय नङा। बे बारनिफ्राय जेबो फोरमान बिलाइ गैयाब्लाबो नोंथाङा जरिमाना होनांनाय नंला। जुदि नोंथाङा थिखानाय नेमफोरखौ सिफायगोन अब्लासो जरिमाना होनांगोन आरो रैखाथि बिफान हान्जाया जरिमाना लायै नेमखान्थिफोरखौ सिफायनाया आयेनारि बिखान्थिखौ सोलिबाय थागोन। लोगोसेनो बाइक सालायगिरिफोरनि थाखायबो मोनसे गिदिर खौरां, नोंथाङा इन्सुरेन्स पलिसन गैयाब्लाबो जरिमाना होनांनाय नंला। नाथाय नोंथाङा हेलमेटखौ बाइक सालायोब्ला गानथारनांगोन। हेलमेट गाना अब्ला नोंथाङा जरिमाना होनो नांगोन होनना हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनाय जादों। मिरु बाथौ थानसालियाव मुलुगनि गासै सुबुं माहारिनि गोजोन आरो खौसेथिखौ हांख्रायनानै उदालगुरि जिल्लानि आफादा आरज गाबफैदों। मोनसे गिदिर खौरां, मणिपुराव फिन खेबसेबाव कुकी बिग्रायारिफोर आरो रैखाथि हान्जानि गेजेराव दाङाबाजि। कांगुकनि जिल्लायाव फुंनि समाव सिग्रोमनाय साथाम सन्देह गोनां कुकी उदखारिफोरखौ हमनो हायो। दिनै फुंनि 4:30 रिंगासोआव रैखाथि हान्जानि मोनसे अपारेसनाव कांगुकनि जिल्लानि निउ केटेल मालबी पुलिसनि थानानि आवथायाव थानाय हेंजल गामियाव साथाम सन्देह गोनां कुकी उदखारिफोरखौ हमनो हादों। बे अपारेसनावनो सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स, आसाम राइफल्स आरो स्टेट सिकिउरिटि फर्सफोरबो दंमोन होनना मिथिनाय जायो। मिथिनाय मोननाय बादिब्ला रैखाथि हान्जानि बे अपारेसनाव गुलि गावलायनायबो जादोंमोन। लोगोसे बे अपारेसनावनो गंथाम एके सिरिजनि हाथियार, बुलेटप्रुफ जेकेट, गोथां गुलि, मबाइल फन आरो गुबुन दायगोनां फोरमानलाइफोरबो मोननाय जादों। बे जाथाया कांगुकनि हेंजल गामियाव जादों आरो बे दाङाबाजियाव गोबां कुकी आइजोफोरा हेंथा होदोंमोन, जायनि थाखाय रैखाथि हान्जाया टियार गेस खुबैनो गोनां जादोंमोन आरो टियार गेस खुबैनायनि जाहोनाव साथाम आइजोफोरा जोखोम जादों होनना मिथिनाय जादों।